बयखौबो खुलुमबाय दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै हारि माहारियारिनि गासै सुबुंफोरखौ जोङो सिगांग्रो खुलुमदों मानो होनब्ला थांनाय 7 तारिख खालि BTR नि जा इलेक्शन बे इलेक्शनाव गोजोनै बयबो बाहागो लाबाय आरो बाहागो लानानै जों खावलायनाय बायदि गोबांथार सुबुङा दिनै UPPL नो भट होनानै मोजां मोनसे परिबेसखौ लाबोबाय बेनि थाखायनो आं सिगांग्रो उदालगुरिनि गासै हारि माहारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आदा बाजै नोंथांमोनखौ गोरबोजों साबायखर जासिग्रोबाय लोगोसेनो उदालगुरि जिल्लानि जे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन पुलिस एडमिनिस्ट्रेशन बिथांमोनाबो जोंखौ बे BTR नि इलेक्शनाव मोजां रोखोमै हेफाजाब खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै जि पुलिस प्रशासननिफ्राय जेबो दावराव दावसि जाहोयै मोनसे बिथांमोना राहा लानानै भटखौ मोजां रोखोमै बारहोबाय बिनि थाखायनो उदालगुरि जिल्ला एडमिनिस्ट्रेशन बिथांमोनखौबो बिथांमोननिसिमबो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय आरो जों दिनै रोखायै फोरमायनो लुबैदों जे थांनाय 7 तारिख डिसेम्बर दाननि बे BTR इलेक्शनाव उदालगुरि जिल्लायाव गासै 40 समस्ति दङ बे 40 समस्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सापर्ट खालामनाय UPPL हानजाया 40 समस्तियावबो देरहागोनखौ जोङो दिनै रोखायै फोरमायनो लुबैदों मानोना जोङो मोनथिबाय जे गोबां समस्तिनि सुबुंफ्रा जोंनि UPPL नो भट होनायखौ जोंनो खबर हरदों दा बेयाव हारि माहारियारि धोरोम सायख'आ जासे जोंनो बिनि थागिबि जिल्लानि गासै सुबुं माहारिया सुबुं रायजोफ्रा जोंनो भटखौ होबाय बिनि थाखाय जोङो उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै साबायखरखौ जासिफिनदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव 10 तारिखआव जानो गोनां चिरां आरो क'क्राझार बे सेकेन्ड फेजनि इलेक्शनावबो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों खावलायहरदों जे गासै बर' रायजो राजाजों लोगोसे चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गासै रायजो राजाफ्रा UPPL खौ देरहाहोगोन UPPL नो भटखौ होगोन बेखौ आसा खालामनानै बयखौबो गोसो गोरबोजों खावलायहरदों थांनाय 17 बोसोराव BPF हानजाया अर्थात हाग्रामानि दैदेननाय BPF सरकारा बे BTC ओनसोलाव बेयाव थानाय गासै हारि माहारिनि जा अनलायनाय बे अनलायनायखौ गैयै खालामदोंमोन दा बेनिखायनो जों आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो UPPL हानजाया सरकाराव फैयोब्ला बे ओनसोलाव थांनानै थानो हानाय मोनसे गोजोन बे थासारिखौ निश्चय लाबोनायनि थाखाय खामानिखौ मावगोन आरो बे लोगोसेनो बे BTC ओनसोलाव बा BTR ओनसोलाव थानाय हारि माहारियारि बा रायजो राजानो मोजां मोनसे जि कन्स्टिटिउसनेल जि राइटफोर दं बे राइटखौ आबुङै मावफुंगोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जोङो लुबैजादों आरो BTR नि जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौबो थाबैनो UPPL जा सरकार फैयोब्ला दा बेखौ क्ल'जफोरखौ थाबैनो मावफुंनानै गोलाव समनि जा संग्राम खालामनाय बे संग्राम खालामनायनि बिनिमय मोननाय बे फिथाइखौ थाबैनो मावफुंगोन बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों आरो लोगोसेनो सोलोंथाइ फारसे BTR ओनसोलाव थानाय बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि जिखिनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ बे भेन्सार स्कुलफ्राबो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामजागोन बेखौ जों आसा खालामदों आरो लोगोसेनो BTR ओनसोलाव थानाय जे रांखान्थियारि हालोद बे रांखान्थियारि हालोदखौबो सुस्रांफैगोन थाबैनो बेखौ जोङो आसा खालामनो हायो